हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायबाय। नै दिनै जोङो सरस्वती खुंगोन। सरस्वती फुजानि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। आसा खालामो बयनिबो जिउआव दिनैनि सरस्वती फुजा होनायनि गेजेरजों जाहाथे सान्थि आरो गोजोन आरो बेनिफ्राय गोग्गो सोरां गियानखौ मोननो हायो। बेनि थाखाय आङो इसोरनाव आर'ज गाबबाय। अब्ला जोंना दिनै फुंनिफ्रायनो रेडि जागासिनो दं। बयबो गाव गावनि खामानिखौ लानानै मुखुब। नै ओरैजाय प्रसाद हागासिनो दङ सिख्लाफोर। बेनिफ्राय माखासे मन्दपनि हाबाफारि मावगासिनो दं आरो आं बेनिफ्राय नोंथांमोननो खोन्थागोन जोंना माखासे फुरि संगासिनो दं। मिथिना लाखा सुसमिता भुमिका मिथिना लाखा फैदो औ खामानिया सोलिगासिनो दं दहायनिफ्रायनो नै दा 9ता जानोसै जिएसजों दानसांजों दासो फैदों। खामानियाथ' जिएसनिसोमोन गासिबो नैबेनो जोंना सरस्वती फुजाया जागायबाय। जाय बे सरस्वती बिमा गुरुनि अर्थात बिनि बोसोन मथेबा बिनि मोजां मोननायखौ खामानिखौ मावब्लासो गोसोआ दिदोम थायो। मोजां जानो हागोन नै बेफोरबायदि आरोखि दा फिसाफोर फिसौफोर आं बेखिनि बुंनानै खोन्थाबाय। आंनि बुंनाया Đây san sadang rin ako. मान होनो रोङो बरायनायफ्रा अर्थात लोगोफोर जोंना जोंनि फरायसालियाव सरस्वती मन्दपखौ मोननै खुंनाय जायो। मोनसेया जैग' होयो बेनिफ्राय मोनसेया बाथौजों खुंनाय जायो मानोना बेवहाय खावनै सिबियारिफोर दङ बे ओनसोलाव। बेनि थाखायनो मोननै रोखोमनि होयो आरो मोनसेया बाथौजों आरो बेनिफ्राय मोनसेया जैग' होनायजों। दा बेवहाय सोरना बांसिन सोरना खमसिन बेखौ बिदि नङा खिन्थु जायहा जेरैहाय फोथायो नैबेजों होनो मोननायनि मोनसे सुबिदा दं आरो बेयो मोनसे जोबोद मोजां जादों। बेनिफ्राय मोननैबो मन्दपनिया स्टार्ट जाबाय। नैबे जाहैबाय बाहेरानिफ्राय लुक बाहेरा गेटनिफ्राय लुकमोन। दा अब्ला नोंथांमोना नायलां जोंनि फरायसालिनि सरस्वती फुजायाव माबायदि खालामनाय जायो अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। नैबे लाब्रा चाटनि थाइनै गंसेसो आं वाह साइज जाथारबाय बरिया देग्लाय साबसिन जाथारदोंदां। नांला गोथाव जाथारबाय।
Mana mulai? Hah? Birfung. Oke mentuakai. Oke mentuakai na. Karena deh. Ni baca siapa gitar lah masuk kan. Hah? Lena. Karena. Rime hau di ulang deh. Baik sih deh. Ra deh. Karena deh. Bila bisa menjaga. Gue bisa menjaga. Purba. Wah, bisa lah. Bisa. Nang lah. Nanggo. Ro, las. Songida bisa jaga. Purba. Namu kena nang lah. Nang lah. Ro, nanggo was karena deh. Wah, lega malah kau dang kan. Mana? Hah? Nomisha. Apa ya bu? Son Joseph. Ro, jana iba jawab deh. Leki. Nama kuda. Puri nang lah. Jawab deh ro. Karena. Penikah. Nang lah. Nama go. Jadi karena ro. Hah? Nang lah. Nanggo. Dosa toro. Bisa menjaga. Hah? Memberi lu menjar, bro. Hari kanda mana? Ria. Nengna. Oh, ompray. Mahi. Hah? Ada? Ini heroin na? Wah. Ayan. एकदम माव सामानजा बिसोरनि नाजानायाव दिनैनि सल'सफि एकदम बै साजायनाया जाजोबनाय हा ओइ बेखायनो नै बयखौबो जाहोजोबनानै दासो जानाय लासैनोलै दे लासै जा खावख'नो हाया जों Higren. Lebih mau dah, ni kau lebih tenang nanti nak. Mau apa?